CM, EMs এবং প্রিন্সিপাল অফিসার্স এডিশনাল CEO রগনতেই কাইসা খুব ইম্পর্টেন্ট মিটিং থাকা মো মিটিং नि एजेंडा का 9 तारिख इंटरनेशनल इंडिजिनास डे बाहायख्लायजों आबनो सेलिब्रेट खालायनाय 15th August नि फ्लैग होस्टिंग नो बाहायगे खालायनाय 19th of August महाराजा वीर विक्रम नि आजाइमा सालनो रुगि तामो तामो पान्दांनाय एवं 23 तारिख आगस्ट चिनी एडीसी मानमानी दिन आबनो बाहायख्लायजों सेलिब्रेट खालायनाय बनतै कगलाम पान्दां खायचे एवं विभिन्न कमिटी जों दिनै स्नामका आरो इनविटेशन कमिटी दंनाय कल्चरल प्रोग्राम नो साजुगिति सानान बागै कैसे कमिटी नाय एवं स्पोर्ट्स कल्चरल प्रोग्राम ड्रामा जोनाल भित्तिक बाहायख्लाय जोनाल प्रोग्राम नाय निर्देश थांनाय हैचे एवरी जोनाल इंडिजिनास देबो पालनमा खालायनाय 15 August 19th August महाराजा वीर विक्रम नि आजाइमा साल एवं 23 तारिख नि जे एडीसी मानमानी साल नबो जोनाल भित्तिक जों प्रोग्राम खालायनाय बरं बागै बेयार मिनिमाम बजेट रहर जागनाय अब बजेटो तामो तामो बाहायख्लाय बर खरच खालायनाय स्टेज थांना थाखाय आरो मुखे एवरीथिं we want to make it a remarkable year for Tipramotha जों फाइमानि उलो अमो remarkably international indigenous day of पालन नुथुम संगाबोनाय एवं हास्तेनि जिनि ताकुक्ति बुकुक सं जिनि मो प्रोग्राम रबो पार्टिसिपेट खालायनाय जोंनाबो आसा दङ एवं गाहाम नंनाय हैजे जों एडीसी नि हाफां जों जायदबि दङ मो प्रोग्राम रो जतनो सक्सेसफुल